Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर बडी गरम सोलिगासिनो ना बिराद गरम बापरे माइ जाम आरोना नायनोसै सरकारा थ' गिबियावनो लोगोफोर मोनसे रिक्वेस्ट अन्नानै प्लिज बिदि माने बुलाबुसि खालामनाङा आरोना जिखिजाया हान्थियै माने बारलांनो होबानो जाबाय आरोना मानोना देरहानाय जेननाया माने थाखायो जिखिजाया मोनसे कन्टेस्टआवनो आरोना थ' बेनिखाय माने गनायना लानाया मोजां आरोना जे हारिनानै माने हानो हारिखौ इसोर माने बिदि खोंजानाय बिदि जानाङा आरोना आरो खायफा आरो बिराद माबा थायो केस्रा थायो माने जाय हारियो हारिनायखौ माने थाट्टा होयो लाजि फोनाङो खाथियाव माने फटखौ गावना होयो जाय हारिदों इसानाव बिदि खालामना आरोना बिदियाव आरो माने लाजि मोननानै बुलायनाय जायो आरोना थ' लोगोफोर लायो लेटेस्ट आपडेट होनो थांगासिनो दायो आङो थ' लोगोफोर दायो माने बिपिएफआ थांगासिनो 18 बिजिपि थांगासिनो 11 आरो इउपिपिएल थांगासिनो 11 आरोना माने बिपिएफआ स्टार्टिंनिफ्रायनो माने लिड लागासिनो आरोना माने देग्लाय बहुत माने स्ट्रंलि नुनो मोनदों आरोना बिपिएफखौ आरो दायो आरो आधा दंबावो आधा माने दायो 60% थांबायानो खोमा जिखिजाया आंनि नुहुरनायाव जिखिजाया माने एलायन्स जागोन बायदि नांदो आरोना जिखिजाया माने 21टा सिटखौ सिंगल पार्टिया मोननाय नङा बायदि मोनदो आंनि बायदिबा दै नोंथांमोननि बायदिबा बोरै बुंबानो जाबाय बेखौ दा 2-3 घन्टानि उनावनो मिथिखासिगोन जिखिजाया प्रायानो साननो हागौ जे बेसाङाव लासै जागोन बे काउन्टिंआ थ' आंनि मथेबा माने मथा मथि बे 10टा 11टा लासै थांनो हानाय आरोना माने दासान्दि 60% थांबायथ' दा 40% दंबाव नङा होमबा 40%नि थाखाय जिखिजाया 3-4 घन्टायाथ' नांखागोन थ' बेबायदि 10टा 11टा 12टा लासै जानो हानाय थ' बिनि सिगाङाव जानो हानाय एक्जेक्ट' बुंनो हाया नङा होमबा जाय काउन्टिंआव दं गासै जाय काउन्टिंआव दङ बिसोरसो मिथिगोन नङा होमबा दा नै थाव गाबलायबायना थ' बिदि जागासिनो आरोना थ' जिखिजाया आंनि मथेबा जिखिजाया एलायन्स जागोन बायदि नांदो आरोना थ' नायनोसै ना गेदेर गोलावफोरासो मा सानो ना देरहाबालाय देरहालांबाय मोनसे हानजानि देरहालांबाय बिपिएफ बा बिपिएफ इउपिपिएल बा इउपिपिएल हो ना जिखिजाया दाथ' नुनाय हिसाबै बिपिएफआलाय बहुत आगबायगासिनो थ' नायनोसै दा टुइट सोलायनो हानाय दसे उनाव माने बिनि 40%आ दा मा जागोन बेखौथ' बुंनो हाया नङा होमबा 40%आव मा दोङो सोरनि भटआ बारा दोङो थ' माने टुइट्सबो सोलायना होनो हानाय आरोना दायो लोगोफोर माने दासान्दि दा टाइमाव नैबे दायो जागोन दा लोगोफोर 50% 60%आनो माने रिजाल्टआ माने जाय थांगासिनो बिनो माने जानो थांगासिनो बायदि जागासिनो आरोना थ' लोगोफोर नायनोसै ना माया थांगासिनो नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय माया थांगोन माया थाङा कमेन्ट दा बिलु आं बिराद माने नेगासिनो आरो गोलोमलायबाय फुंनिफ्रायनो बे सेराव जगासिनो आङो थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दा समखौ नेगासिनो नङा होमबा जोंना गासैबो थ' लोगोफोर मोनसे रिकुवेस्टबाव प्लिज माने बिदि बुलाबुसि खालामनाङा बुलायनाया मानो जायो मिथिबायना इग' जायो इग' थाथा होनना जोंथि बुङो दै माने डाउन खोलैनाय माने एटिटिउड देखायनाय आरोना बेयाव जायो मेनलि बेयाव जायो आरो बेजों लोगोसे दाथ' बेनो जागासिनो जाय देरहायो बे बिराद माबा देखायगोन बिराद लेभेल होगोन बिराद डाउन होगोन सोरखौबा आरो जाय जेनो बिसोर बेसेबां कोटि गारना फैसा खरस खालामनानै जाय जेनो बिसोर खर' नांखागोन नङा होमबा खोंग जागोन बेयावनो बुलायनाय जायो आरोना थ' लोगोफोर जाय देरहायो अननानै प्लिज माने एसे माने आरामै नरमै माने देरहालांबानो जाबाय जिखिजाया पावारखौ मोनखाबाय जेला मा आरो बेलेगखौ मिनिबावनो ना थ' बिदि सानांगौ आरोना आंनि बायदिबा आरोना थ' माने गिदिर गोलावल' खामा बे जाय वार्कार्सफोरना आरो लोंनायफोराथ' जाखायो एसेनियाबो दाबायदियाव बेफोरावनो जायो आरोना अननानै प्लिज एसे खम खालामनो नाजाबानो जाबाय बेफोरखौ जाहाथे जेबो खैफोद जाया रावनिबो जेबो देहा जिउ एबा जिखिजाया प्रपार्टि लस जाया थ' लोगोफोर बिहानसैमोन आरो मोनथाम जायगायाव माने रिजाल्ट ओंखारखाबाय होननानै माने दासान्दि गम मोन्दों सियर नङा बेनिखौ बुंथ'ला आङो दा दसे उनावनो क्लियार गासिबो ओंखारजोबसिगोन आरोना थ' लोगोफोर बिहानसैमोन कमेन्ट खालामबानो जाबाय सोर थांगासिनो